खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोनजों सावरायगोन इउटुब चेनेलाव बबे केटेगरियाव बांसिन नोंथांमोना आर्निं खालामनो हायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोनजों दिनै सावरायगोन आरो आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ नोंथांमोननो आंनि चेनेलखौ दिन्थिगोन आरोना लोगोफोर। गिबियावनो आं नोंथांमोननो आंनि चेनेलखौ अपेन खालामनानै दिन्थिबाय। नैबे जाबाय आंनि चेनेलनि नाम बर' रावनि आपडेट। नोंथांमोना नुदोंना बेवहाय साबस्क्राइबारा 7059थाल' साबस्क्राइबार दं दे लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोननो आं दिनै दिन्थिगोन बबे भिडिअ'आव बा बबे केटेगरिनि भिडिअ'आव नोंथांमोना बांसिन आर्निं खालामनो हायो, मानि खम भिउ लानानैब्लाबो नोंथांमोना बेवहाय बांसिन आर्निं खालामनो हायो, बेखौ आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ बायदि दिन्थिगोन आरोना लोगोफोर। दा नोंथांमोननो आं दिन्थिनो नागिरदों नै लोगोफोर, नोंथांमोना नैबेखौ नायनानै लाबानो जाबाय। गिबियावनो आङो नोंथांमोननो दिन्थिग्रोनोसै। आंनि बे कन्टेन्टआव थुबाय, कन्टेन्ट थुखांनायनि उनाव आं भिउ अलाव थुनोसै आरोना लोगोफोर। भिउ अलाव आं थुनानै होबाय। बेनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे दिन्थिनि, जायखिजाया मोनसे दिन्थिनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना नैबेखौ नुदोंना, नैबे दिनैनि गोजोनथाव राजा बाबु आसनिनि बेबायदि लिरनाय नुदोंना, बेवहाय आं नोंथांमोननो क्लिक खालामनोसै। बेनि डलारा बेसेबां आं बेखौ नोंथांमोननो, बा आं बेहाय बेसेबां डलार मोननो हादों बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो आरोना। 2157 बेवहाय भिउ थांदों आरोना लोगोफोर। दा बिनि जे रेभिनिउ, बे रेभिनिउखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। नैबेवहाय आङो रेभिनिउआव थांनोसै आरोना लोगोफोर। रेभिनिउआव थुबाय आङो। रेभिनिउआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नुबायना, आं बेवहाय 2000आव बेसेबां मोननो हादोंनो, 0.20 मानि डलारल' आं बेवहाय इनभेस्ट खालामनो हादों। नोंथांमोना नुनो मोनबायना, आं बेवहाय जि बाबु आसनिनि सायाव जे आपडेट लाबोनाय, निजत मयना आसनिनि सायाव आपडेट लाबोनाय, बेवहाय निउस चेनेलाव आरोना लोगोफोर, नोंथांमोना नुखाबाय बे केटेगरिया निउस चेनेलाव गोलैयो नालाय, बेवहाय 0.20 डलारल' आङो आर्निं खालामनो हादों। नोंथांमोना मिथिखाबाय बेवहाय 2000था भिउ मोनदों आरोना, 2000नि एसे सामथिं होनना बुंनांगोन आरोना। बेनिफ्राय आं बेक थांनोसै, बेक थांनानै आं नोंथांमोननो दिन्थिबावनोसै ना लोगोफोर। बेनिफ्राय आङो बेक थांबाय। बेक थांखांनानै नैबेवहाय मोनसे अपसन नुदोंना, नैबेखौ नायदो लोगोफोर। सरि, अपसनथ' नङा, नैबे मोनसे भिडिअ'। बेवहाय आङो नोंथांमोननो दिन्थिनोसै डिमान्ड एकाउन्टआ मा, बा डिमान्ड एकाउन्टखौ माबोरै खुलियो होननाय बेबायदि मोनसे आं भिडिअ आपल'ड होदोंमोन दे लोगोफोर। दा बेवहाय आंनिया 52ल' भिउ मोननो हादों। बिनि एस्टिमेटखौ दानिया नायनोसै दे लोगोफोरनि। आं बेवहाय थुबाय, थुखांनायनि उनाव दानिया आङो बेवहाय रेभिनिउआव थांनोसै आरोना लोगोफोर। नैबे रेभिनिउआव थांनोसै। बेवहाय 53ल' मोनदों दे लोगोफोर नाय। अब्ला नोंथांमोना मिथिबायना, नै 53ल' आं बेवहाय मा मोननो हादोंनो, भिउ मोननो हादों। बेवहाय आङो डलारखौ बेसेबां होदोंनो, 5.30, बेसेबां गोजौआव, मानि 5.30 आङो बेवहाय डलार इनभेस्ट खालामनो हादों। अब्ला दहायनियाव आं बेसेबांनो 2000नि बारा भिउ थांनायावबो 0.20 डलारल' मोननो हादों। अब्ला नाय बेसे डिफारेन्स, 0.20 डलारल' मोननो हादों, मानि निउस चेनेलनि केटेगरियाव आरोना। बेनिफ्राय आं बेवहाय फाइनेन्स जि केटेगरि, बे फाइनेन्स चेनेलनि जि केटेगरि, बेवहाय आं सेलेक्ट खालामनायाव 5.30 डलार आं बेवहाय मोनसे भिडिअ'आवनो मोननो हादों। बेवहाय नाथाय 53ल' भिउ बेवहाय मोननो हादों आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायजायोब्ला बेसे फाराग दं फाइनेन्सजों आरो बे नोंथांमोननि जि निउस चेनेलनि केटेगरि आरो ब्लग चेनेलनि केटेगरि, बेफोरजों बेसे डिफारेन्स दं नोंथांमोना दा मिथिनो हाबायना। बेवहाय आङो 5.30, 53 भिउआवनो आङो 5.30 डलार आं मोननो हादों। बेनिफ्राय बेवहाय नै आं नोंथांमोननो दिन्थिबावनि, बेवहाय जुदि 1K जुदि आङो भिउ मोनोब्ला, बा 1K जुदि मानसिया जुदि बे भिडिअ'खौ नायोब्ला, आङो 103 डलार मोननो हागोन। 103 डलार आं बेवहाय मोननो हागोन दे लोगोफोरनि बेनि RPMआ। दा बेवहाय आंनिया 53ल' नालाय 5.30 डलार आं बेवहाय मोननो हादों। अब्ला फाइनेन्स आरो जे निउस एन्ड पलिटिकेलनि केटेगरिजों फाइनेन्सजों बेसे डिफारेन्स दं, बेसे गोजौ गाहाय नोंथांमोना मिथिबाय। बेखायनो आङो दा मा खालामो, गासिबो समायाव आङो फाइनेन्सनिबो भिडिअ लाबोयो आरो समाव निउसनिबो भिडिअ लाबोनो गोनां जायो दे लोगोफोर। मानो होनबा डलारखौ इनभेस्ट खालामनो थाखाय। नोंथांमोनाबो जुदि सोरनाबाफोर भिउ फैथाराखैब्ला, बा खम भिउ फैदोंब्ला, नोंथांमोना फाइनेन्सनि भिडिअ लाबो, अब्लानो नोंथांमोना गोबां डलार मोननो हागोन आरोना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय। दानिया आं नोंथांमोननो दिन्थिबावनि आरोबाव मैयानि सानसे सिगांनिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो दै। 4 डेज जाबाय आरोना, नैयाव
मेस' एकाउन्टखौ बोरै खुलिनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो क्लिक खालामनानै दिन्थिनि आरोना लोगोफोर, नोंथांमोननो आं क्लिक खालामनानै दिन्थिनोसै। नैबेवहाय मेस' एकाउन्टखौ बोरै खुलिनाय जायो, बेवहाय 99ल' आं पिअ मोननो हादोंलै लोगोफोर। आं बेखौ क्लिक खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै। दानिया नै लोगोफोर आं बेवहाय रिभिनिउआव थांबाय। रिभिनिउआव थांखांनायनि उनाव नै बेसे गोबां मानि 99आवनो आं बेसेबां मोननो हादोंनो $12.47 आं बेवहाय इनभेस्ट खालामनो हादों। अब्ला नाय डिफारेन्सआ माबायदि, ब्लग भिडिअ बा जेरै मा होनो निउस भिडिअ बेफोरनि सायाव बेसेबां गोबांसिन माने बारासिन बेवहाय मोननो हायो नोंथांमोना मिथिनो हाबायना। बेवहाय 12.47 मोनदों आं 99था भिउआवनो। नोंथांमोना दा मिथिबाय बबे केटेगरियाव बांसिन माने बेवहाय रिभिनिउखौ होनाय जायो, अर्थात डलारखौ होनाय जायो, बेखौ नोंथांमोना दा मिथिबाय। आरो सोरबाफोर दिनैसिमबो जुदि $100 कमप्लिट खालामनो हायाखैब्ला नोंथांमोना फाइनेन्स केटेगरिनि सायाव आपडेट लाबो, अब्लानो नोंथांमोना $100 मास मोनसेयाव 1 मान्थआव नोंथांमोना कमप्लिट खालामनो हागोन आरोना लोगोफोर। आंहा फोथायनाय दं दे लोगोफोर, नोंथांमोना जुदि सोरबाफोर जुदि $100 जुदि मास मोनसेयाव दासिमबो जुदि खुलिजेननायनिफ्राय कमप्लिट खालामनो हायाखै, नोंथांमोना फाइनेन्स केटेगरियाव भिडिअ लाबोबानो जाबाय, अब्लानो नोंथांमोनहा $100 मास मोनसेयाव नोंथांमोना इजिलि मानि इनकाम खालामनो हागोन आरोना लोगोफोर। आं बेखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर, आरो बेनि गेजेरावनो सोरबाफोर मायबा मोनसे सोंहरनो गोसोबा कमेन्ट बक्सआव थांनानै सोंहरबानो जाबाय। थेंक इउ, गोजोन्थों। नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनबाय थानो हाथों। जै बर' हारिनि जै। थेंक इउ।